हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय जाबाय। नोंथांमोना जानांगौ बयबो जोगोनारखौ सिनायखागौ। जोगोनारनि मुं खोनाब्लानो बयबो मिथिगौ दि बे रोखोमसे मैगं। बांसिनै गरम बोथोरावनो बेखौ बांसिन मोननाय जायो। जोगोनारनि बिलाइ, बिबार, देन्था गासैखौबो मैगं महरैनो बांसिनै बाहायनाय जायो। नाथाय दिनै आं नोंथांमोननो बेवहाय जोगोनार फिथाइनि सोमोन्दै फोरमायनो सानाखै। फोरमायनो सानदों बेनि बिबारनि सोमोन्दैसो। नोंथांमोना मिथिगौना जोगोनार बिबारहा गावनि गोबां मुलियारि गुन दङ। जुदि नोंथांमोना बेनि बागै मिथियाब्ला फै आं दिनै नोंथांमोननो बेनि मोननैसो मुलियारि गुननि सोमोन्दै फोरमायनानै होनि। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। नोंथांमोना माब्लाबाफोर जाफेरबायना जोगोनार बिबारखौ? जोगोनारनि गोमो गाबनि बिबारा माबोरै जोंनि देहायाव मुलियारि खामानि मावो एबा जोंनि देहानि मा खामानिनि थाखाय मोजां हाबा मावो फैदो बिदिब्ला मिथिनानै ला। गुजुनाय गगा मोननायनिफ्राय गोजान खालामो। जोगोनारनि बिबाराव भिटामिन सि मोननाय जायो, जायहा जोंनि देहायाव जायखिजाया बेरामनिफ्राय बारग'नायाव रैखा खालामो। बेयो जोंखौ गुजुनाय गगा मोननाय बायदि बेरामनिफ्राय बारग'नायाव हेफाजाब होयो। बेनि अनगाबो बियो देहायाव आयरन सोमजिखांहोयो, जाहाथे देहायाव सोमजिनाय जायखिजाया बेरामखौ गोरलैयैनो होबथानो हायो। मेगननि थाखायबो मोजां। जोगोनार बिबाराव गोबां बिबांनि भिटामिन थानायलाय नोजोर शक्तिखौ पुष्टि खालामना लाखिनायाव थोजासे मदद खालामो। बियो मेगननि नुसारनाय गोहोखौ सांग्रां खालामनानै लाखियो आरो मेगनफोरखौ सिदोमा खालामना लाखिनायाव मदद खालामो। भिटामिन एआ हरनि नुनाय गोहोखौ जौगाखांहोयो आरो गोरान मेगननि जेंनाखौ गैया खालामो। हराव खोमसि नुनाय बायदि जेंनानिफ्राय बियो बासायनानै लाखियो। जायखिजाया बेराम होबथानाय गोहोखौ बांहोयो। जोगोनार बिबारा जायखिजाया बेराम होबथानायनि खामानि जेरै लिम्फोसाइटनि गावस्राहोनाय, गोसारहोनाय आरो बिजानुजों जुजिनांनाय खामानिखौ अक्सिजेन बायदि सोमजिखांहोनायाव जोबोरै गोनां। बियो बेरामनिफ्राय रैखा मोननायनि थाखायबो मदद हजम जानायखौ बांहोयो। जोगोनार बिबारनि बिजौ देन्थाया एन्टिनाइनखौ साखोन खालामो आरो सानाय सुनायनिफ्राय रैखा मोनहोयो। बेखौ जायोब्ला उदैयाव गोबाव समनि थाखाय आदार जानाय बायदि मोनो आरो गोबां जानो थाखाय गोसो जाहोआ। फारसेथिंजाय लिरथाय बांनायखौबो थि खालामनानै लाखियो। हारानि थाखायबो जोबोर मोजां। जोगोनार बिबाराव थोजासे बिबांनि फस्फरास आरो केलसियाम थायो, बेखायनो बेखौ जायोब्ला हारा आरो हाथाइखौ रैखाथि होयो। जोगोनार बिबारा देहानि हाराफोरखौ गोरा खालामनानै लाखियो आरो हाथाइनि एनामेलखौबो गोग्गो खालामनानै लाखियो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।